सासे बर' लाइमोननि रोंगौथि गोनां पार्कर खेला गेलेनाय। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सासे बर' लाइमोना पार्कर खेला गेलेनानै इउट्युबाव हगारो। गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो आङो बिदिनो साइकेलफोरजों थांनानै बिदिनो गोजान गोजान क'क्राझार गौरां चिरां बेंटल बिदियाव थांनानै आङो भिडिअ खालामनानै आङो इउट्युबाव बयजोंबो सिनायजानो थाखाय बयजोंबो गावखौ नाम लाखिनो हायो खोमा होननानै आं बेफोरबायदि दासिम खस्थ' खालामबोदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव सोनापुरि गामिनि सासे बर' लाइमोननि बाखनायथाव रोंगौथि गोनां पार्कर गेलेनाय। पाटगाव सोनापुरि गामिनि थागिबि सानसुमा नार्जारिया गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गावनि रोंगौथि गोनां पार्कर खेला गेलेनानै भिडिअ खालामनानै इउट्युबाव हगारो। बर' लाइमोन सानसुमा नार्जारिया देग्लाय मेट्रिक आनजादखौ होदोंमोन आरो बिथांनि नखरनि थासारियाबो जोबोद गाज्रि। बिथांनि नखराव थानो थाखाय मोजां न' गैया, मावना जानो थाखाय बारि बागान गैया, लोगोसे एसे एनै हेफाजाब मोननो थाखायबो जाथि खुरमा गैजाया। उसुबिदा मानो होननानै बुङोबा जोंहा हाबो गैया, मानो होननानै बुङोबा जोंहा बिथाना बिथाल' आरो आइ बाबाया बिराद खस्थ' मस्थ' एसे मावनानै जायो। बेनिखायनो बिमा बिफाया गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो नखरखौ दैदेननो गोनां जायो। बेनिखायनो गावनि रोंगौथि आरो नखरखौ गिदिर गोलाव सुबुंफोरजों नायसनजानो थाखाय गावनि रोंगौथि पार्कर गेलेनाय भिडिअखौ इउट्युबाव हगारोमोन। पार्कर खेला गेलेनायखौ बिथाङा उन्दै समनिफ्रायनो सोलोंबोदोंमोन आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों साइकेलजों गोजान गोजान जायगाफोराव थांनानै पार्कर गेलेनायनि भिडिअखौ लायोमोन आरो गावनि रोंगौथिखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनानै बयनिबो अननाय आरो गावनि मुंखौ जाफुंसार खालामनो थाखाय मिजिं लाना पार्कर गेलेनाय भिडिअखौ ससियेल मिडिया इउट्युबाव हगारो। लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों गोजौ थाखोआव थानाय सुबुंफोरा नायसननानै गावनि रोंगौथिखौ गोजौ थाखोआव लांनायाव हेफाजाब खालामो। बेनि थाखाय इउट्युबाव भिडिअ बानायनानै हगारो। खुलुमबाय गासिबो रायजो राजा नोंथांमोन। आङो डिस्ट्रिक्ट क'क्राझार पाटगाव वेस्ट सनापुरिनि। आंनि मुङा सानसुमा नार्जारि। आङो देग्लाय मेट्रिक होदों। दायो रिजाल्टआ नुथ'वाखै, सप्तासेनि गेजेराव नुसिगोन बैसागु बायब्लानो। आङो बे पार्करखौहाय आङो उन्दै समनिफ्रायनो सोलोंबोदों दासिमहाय। आङो बिदिनो क्लास 2-3निफ्रायनो आङो दासिम सोलोंबोदों। गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो आङो बिदिनो साइकेलफोरजों थांनानै बिदिनो गोजान गोजान क'क्राझार गौरां चिरां बेंटल बिदियाव थांनानै आङो भिडिअ खालामनानै आङो इउट्युबाव बयजोंबो सिनायजानो थाखाय बयजोंबो गावखौ नाम लाखिनो हायो खोमा होननानै आं बेफोरबायदि दासिम खस्थ' खालामबोदों। आङो देग्लाय मेट्रिकआ रिजाल्टआ पास जानानै आङो जाहाथे गिदिर गोलाव सारमोनजों जाहाथे आखायाव लाजायो, जाहाथे बेफोरबायदि माबा मोनसे गोजौ लेभेलाव थाङो बा न'खरफोरखौ नायनो हायो, बिदि साननानै आङो देग्लाय मेट्रिकखौहाय मोजां होदों। आङो दासिमबो गोबां खस्थ' खालामो, बेबायदि गोजान गोजानाव दासिमबो भिडिअ खालामो आरो दासिमबो बेबायदि बादलु बादला खस्थ' खालामो। दायो जोंहा न'खराव बिराद उसुबिदा, मानो होननानै बुङोबा जोंहा हाबो गैया, मानो होननानै बुङोबा जोंहा बिथाना बिथाल' आरो आइ बाबाया बिराद खस्थ' मस्थ' एसे मावनानै जायो। दायो जोंहा हायानो मैगङानो जाया, अन्थाइ बाला गोजौ गाहाय, दा बिगासेल' दं हायानो। मोसौ बेफोरबायदि धोन सम्पतिबो गैया, जाथि खुरमाबो गैया, बेनिखायनो बिराद खस्थ' मस्थ' जायो। आङो उन्दै समनिफ्रायनो आङो बिदिनो बेफोरबायदि सोलोंनानै आङो देनांहाय मोजां गोजौ लेभेलाव थाङो, जाहाथे गिदिर गोलाव सारमोना जाहाथे आंखौ आखायाव लायो होननानै आं बेफोरबायदि उन्दै समनिफ्रायनो दासिम गोबां खस्थ' खालामबोदों। आगार उगार मोननायनि गेजेरजोंबाबो दायो आं माने माबा मोनसे मोनगोन होननानै आं बिराद गोसोथार, माने दासिमबो। आङो दा इउट्युबफ्रावबो बेफोरबायदि पेमेन्टबो मोना, फैसाबो मोना, दासिमबो मोनफेराखै आरो दासिमबो बेफोरबायदि सापर्टबो मोनफेराखै। बेनिखायनो आं हाजासे अनजासे आङो सापर्ट मोनजानो लुगैयो आंनि सानसुमा नार्जारि इउट्युब नायगिरि लोगोफोर आरो गासिबो रायजो राजा नोंथांमोन। आंनि सानसुमा नार्जारि इउट्युबखौ बयबो सापर्ट खालाम, आंखौ अरायबो सापर्ट खालाम। आं दासिमबो गोबां खस्थ' खालामो, बेफोरबायदि आं दासिमबो खस्थ' खालामो। मेट्रिकआ मोजां पास जायोबा जाहाथे गिदिर गोलाव सारमोना आंखौ मोजां आखायाव लायो, आङो दासिमबो खस्थ' खालामो। बेनिखायनो आङो गिदिर गोलाव सारमोना आंखौ आखायाव लागोन होननानै आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामलायहरनाय जाबाय। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा?
नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।